लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ नोंथांफोरखौ बरायहरबाय। आसा खालामो नोंथां गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। जोङो दा गामियाव थांनो नागिरदों आरो न'आवहाय। जोंनि गामियावहाय प्रग्राम जागासिनो दङ। बेयावहाय आंनि लोगोखौहाय दिप्थिखौहाय स्टेज प्रग्रामाव इनभाइट खालामदों आरो। ओमफ्राय बेखौनो थांफानोसै बेजोंहाय। ओमफ्राय बेखौहाय लोगो हमनो थांग्रोनोसै। बियो दा बैयावसो दङ। ओमफ्राय जोंखौ लांफैग्रोदों आरो ना, हस्टेलाव लायग्रोदों। ओमफ्राय जोङो दा दिप्थिखौहाय लोगो हमनो थांसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय था। जोङो दा नै एक्ट्रेस लोगो हमबाय नै जोङो। एक्ट्रेस नङालै, नोंनि लोगोसो। नै जोङो। एक्ट्रेस नङालै, नोंनि लोगोसो। हनै सासे लोगो। दा सासेया। ओमफ्राय नै जोंना दादाया। दिनै ब्लग, आंनि ब्लग भिडिअखौ बेनो लालांगोन। आं देखायलांबाय थागोन दे। ओमफ्राय मा होनोमोनलाय, भिउवार्सफ्रा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, लाइक खालामना होबानो जाबाय। आंबो साइड साइडआव देनां थाबनो ने। फैसा हाबबा आंबो साइड साइडआव साहा मोनलोंफाबाय थानायनि। देलायखांखाबायमोन नोङो? औ। गसाइगाव टाउन मोनफैबाय जोंनो। माहाय लायगोन? ओरै हाबखानोसै। नों बैयाव मोनगोनदां। बबाव मोनगोन? ओइ जा बेयाव मोनलै, बेयावनो बैजोंनो मोनगोनदां आर'नाइखौलाय। राइट। दा जोंनाव सफैबाय। ओमफ्राय लायनानै दासो फैदोंना, खोमसि सिनोमोन। ओमफ्राय दिन्थिनो हायाखिसै आं, दासो दिन्थिबाय नै। नोंहालाय माबायदि मोनदों बाक्सानिया गसाइगाव फैनानै? जोबोद जोबोद मोजां मोनदों। देनां फैबावदो खेनसेबाव। ओमफ्राय ओंखामबो मोनजाबावलासो बेस्राफोर। गावसो जाहोखायाखैलै। जों जानो बिदोंमोन, गावसो जाहोखायाखै। ओरैनो थिनहरनोसै आं बिसोरखौ दिनै जाहोला। आयु, आं नोंखौ मासि गुवार नुखो नायलाय, आयु। आंनालाय, आंनाबो गुवारना। बिनि मोसानायखौ दा नायबाय था। नै। मोजां। नोंनिफ्राय मोसाखागोन। गुवारसिन आंनि मोखाङा थैखाबाय। दाना। हौवायानो गैया। माबायदि मोनदों जोंनाव फैनानै? गोसोखौ गोजोननाय मोनदों। मिस्थि जाबाय, सिंग्रा जाबाय, दावदै जाबाय, ओमफ्राय माबा माबि। बिसोर गावसोर बायदोंमोन। नङा, आं बायाखै, बेसो बायदों। गावसोर बायदों, देलायदों होनो। प्रग्रामाव सफैबाय जोङो दा। मोनसे गावनि गेलेमु गारांजों खननानै होफैनो थाखाय बक्सार बिथांमोनखौबो जों दिनैबो नाग्लिबाय थाखागोन। आंहा दा प्रेक्टिकेल। जोङो दख'रानि गामियाव फैनानै जानानै माबायदि रोजा मोनदों रोजा गामियाव साबायखर फैनानै? बावबाय आरो उनावहाय मोसाबावनो मोनगोन बेखौ। सिनायरा, सिगां नुखारबायमोन, बावबायमोन ना, नुयैया गोबावसै। उन्दैयावल' नुनाय होननायसो जानोसै। दायो जोङो जेरै बुंखानाय बायदि माबोरै दं? दिनैनि जे मोजां, हारिमु मोजाङै दं। मोनाबिलि आंनि चेनेल मा होनदों? बे आंनि इउटुब चेनेल ना। मा नाम मोनलाय? हारिमु मोनाबिलियावहाय औ, बिबुला हाज'वारि। बयबो साबसक्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो। बेनिखायनो दादाया दा मेथाइ खनगोन। 6 थारिखनिफ्राय लानाय आरो बांसिनै जे जांख्रिथायारि Thank you, औ। दैखं खुंगुर मुसुखाम Dialogue। बादायलायनायजों लोगोसे साख्रिल' मोनग्रोथों ना, फिथाइ सामथाइल' जागोन आङो, नासपति, खाजु बादाम, आपेल, आंगुर। देरहानाय फंबायमोनखौ मानो। नै। गोसोखांगोन। Thank you. बयसिमबो। आरो दिनै मालाबा लोगो मोनबावगोन। मालाबा लोगो। आर्टिस्ट आरो आंबो होदों, होआखिसै आङो। खालमासि जानोसै खाजु बादामखौ। फोरखौ नायनो दे, फैनाय जायो। सुबुंफोरखौ नायनो फैनाय जागोन। बेयाव सफैनो होबाय हानाय था। औ। सानसे मोनगोन ना? औ। आंनि सिख्लाफ्रा फट' लालागासिनो दं। आदा अनिल कमेडियान, जोंनि बर'नि बयबो सिनायखायोना। बाहागो लानाय साफ्रोमनिसिमबो मोजां मोनदों आदाखौबो लोगो मोननानै। जोंनि गामियाव दख'रा फैनानै बेयावनिखा बिमानि आङो। फरायसा आफादनि औ। आंना आबुनि ओमफ्राय जों फैखाबाय। हारिमु नेहाथारि जानानै। नोंथांमोन बयनिसिमबो मोनाबिलिनि अननाय, सिबिनाय, मोजां मोननायखौ जासिग्रोबाय। लोगोसेयै मोजां मोनबाय आदाखौ लोगो मोननानै। खावलायबाय। नोंनि भिडिअखौ नायबाय थायो जों, नायनानै मिनिबाय थायो हस्टेलाव ज'नो, लोगोफोरबो ज' गासैजों। बसुमतारी जाब जुब नङा दे आदा। बिनानावखौबो दे हामबायसै, thank you आदा। गाखोफैनो थाखाय खावलायबाय। जोङो जुंगार दख'ना गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै फालिनाय थाबाय। खुलुमबाय जामबुगुरि। गिबियावनो बेयाव सफैनो हानाय गासैबो उन्दै गिदिर नायगिरि नोंथांमोनखौ आरो आंजों लोगोसे जायफोर आर्टिस्टफोरा हांख्रायनानै लेंहरजादों, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायजों लोगोसे आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बे आदाया मोनसे दाय दङ दे खिन्थु आंनि नामखौहाय दिप्ति नार्जारि होनबाय थादों, आंनिया बसुमतारिसो। आंखौथ' सिनायानो खोमा ना? सोर सोर सिनायो? आं हले पन्स पाउडार बिग्रासो दे। बिदिब्ला हा आंनो सोर सोर बे गामिनिफ्राय पन्स पाउडार बायना हरगोन? आं हले मावनो दांनोबो रोंजोबखायो, खामानि मावनो, माइ गायनो फुनो। ओमफ्राय सोर सोर लाखिगोन जाखो आंखौ? दे दे, आं माइबो हाजिरा होनो थाफैगोन दे। आं देलायनो थाखाय मेकआप फुननो फैसा नांगौ जायोना, बबेनिफ्राय मोननो? बेखायनो आं हाजिरा गायनो थाफैनोसै, औ सरि, हानो थाखाय जागोन ना? दे बिदिब्ला आङो एसे रोङाब्लाबो मोसालाबायनोसै। ओंखाम जानोसै, जासाबदो ओंखामा दालि ओंख्रिजों। लोदोदो नुबाय आंखौ। फुङावथों आरोबाव लोदोदो नुबावदों। आंनि मोदोम बेरनायखौ। जों गामिनि ओंखाम जानानै। ओरै खावलाया ओंखारजोब्बाय मैदेर बायदि। दादाखा नोंबो जादो आरो। जों दा नै प्रग्रामनिफ्राय जोबनानै फैफिनबाय, रुमाव थांफिनजाबाय। ओमफ्राय दा मोनाबाय बार, हरनि बेसेबांबा जालायबाय। ओमफ्राय गय जाबाय थादों, थांगासिनो। भिडिअखौबो आं बेयाव दोनथ'नोसै दिनैनिखौ। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन। बाय बाय नोंथां। हेल', बाय बाय, खुलुमबाय। जोबनायनि जोबनाय खेबसे खुलुमबावबाय। ओमफ्राय जोङो दा प्रग्रामनिफ्राय जाखां लोंखां दाउ बेदर जानानै दा ओंखारबोबाय, थांफिनगासिनो, लामायाव दङ। गारि सालायग्राया सालायदों, आं गाखोदों, बिसोरबो गाखोदों। ओमफ्राय बयबो जागासिनो दं सानैबो खुगायावहायनो। ओमफ्राय आं भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै दिनैनिखौ। आंनि मोखाङा। मा जाखो? दोनदो। बाय बाय, गुड नाइट। बाय बाय।